जायफोरा हारिनि आरो एबसुनि जारिमिनखौ मिथिया बड'फानि आदर्श फिल'सफिखौ जायफोरा गोथौयै बुजियाखै आङो मिथिया होननानै बुङा बयबो बड'फाखौ मिथियो खिन्थु बड'फाया नुनायाव बड'फाया बिनि साननाय हनाय नुनायजों साननाय हनायजों आलादा आलादा बिथिं दङ दा बड'फा होननाय बे व्यक्तित्वआ बिनि जि हिउमेनिटी बिनि जि आदर्श बिनि जि सानस्रि बे फिल'सफिखौ बुजिनांगौब्ला जोङो गोथौ आरो गुवारै सिङाव हाबसननांगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मेयार मोनसे पलिटिकेल इन्ट्रेस्ट पलिटिकेल स्वार्थ गादिनि थाखाय क्षमतानि थाखाय जायफोरा बे नोजोरजों नायो बे नोजोरजों नायग्रा व्यक्तिफ्रा एबसुखौ सोंखारि एबसुनि जिखिनि डिसिसन एबसुनि जिखिनि पलिसि थांनाय समनि जारिमिनाव राजखान्थियारि मोन्थायखौ लानानै जुजिनायनि समाव जि टाइमाव जि रिजलिउसन जि डिसिसन लानांगौ जि खामानि मावनांगौ राइट ट्रेकआव एबसुआ मावदों जाय आफादगिरि जाय गाहाय नेहाथारि फैया मानो एबसु आफाद हिसाबैसो जोङो डिसिसन लाबोदों बेयाव व्यक्तिनि इम्पर्टेन्सनिख्रुइ बेयाव आफादनि इम्पर्टेन्सआ बारा संबिधाननि डिसिप्लिन दङ दा बेखायनो मोनसे सेक्सनाल' बे क्रिटिसिजमखौ खालायो मोनसे सेक्सननि सुबुङाल' खालामो आरो बिसोरखौ खालामनो थाखाय सोरबाया डिक्टेसन होयो आरो बेजों बिथांमोननि माखासे बिथिं माखासे राजखान्थिया लाबालाब जायो नामा बिनि थाखाय जेब्लाबो जोंखौ प्रभक खालामो खिन्थु बेजों हारिया मालाबाबो लाब जाया बेजों बिथांमोनाबो लाब जाया आरो दिनै बेबायदि मोनसे केवास थासारिखौ लाबोनानै बिथांमोना गावसोरनि उद्देश्यखौ सल्भ खालामनो हागोन होननानै सानदों खिन्थु बे मालाबाबो बास्तब नङा बास्तबा जाबाय एबसुआ टाइम एन्ड सिटुएसनाव गावनि महरखौ सोलायनांदों टाइम एन्ड सिटुएसनाव केम'फ्लेग गेलेनांदों टाइम एन्ड सिटुएसनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जातीयताबादि चेतना सिन्ता सत्ताखौ लानानै जोङो ब्रिडिल हमफिनदों आरो जेब्ला एबसुआ गावनि स्टेन्डखौ मर आरो मर स्पेसिफिक आरो क्लियारिफाइ खालामदों सरकारा माबा नङा माबा मोनसे डिसिसन लानो बाध्य जादों दा बेखायनो बे टाइम एन्ड सिटुएसननिसो खोथा आं बेखिनिखौ दिनैनि बे जोबथा बुब्लियाव आङो फोरमायबाय गोजोन्थों।